खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 जानुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लामा हान्थिनायाव खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृष राशि। लुबैना थानाय मुवाखौ नोंथाङा मोनफुंनो हागोन। गोसोआ रंजाखांगोन। मिथुन राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। रांखावरि आरजिनानै लानो हागोन। कर्कट राशि। हरखाबै उदै साखांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानांगोन। सिंह राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनावनो न'खराव धोन दौलत खहा जागोन। जेंना जेंसि सोमजिगोन। कन्या राशि। नोंथाङा धैर्य लानानै खामानिखौ मावनांगोन। खामानिफ्रा जाफुंगोन। तुला राशि। रांखावरिनि आंखालावनो गावनि जाथि खुरमाजों सुथुर जालायगोन। सोमोन्दो नागारलायगोन। वृश्चिक राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिनगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। धनु राशि। गोसोआव बायदि गाज्रि साननाय सोमजिगोन। गाज्रि लामाजों आगान सुरलांनो हमगोन। मकर राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो हागोन। समाजाव नोंथांनि मान बांगोन। कुम्भ राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। बिमा बिफानि खुसि फैगोन। मीन राशि। गावनि आंगोजों मानिबा जाहोनाव नांलायनो हागौ। दुखु दाहानि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन9 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।